गिबियावनो बड'लेण्ड नलेज इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ अननाय सिबिनाय गोसो गोरबोनिफ्राय जासिनानै बरायनाय थाबाय। आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माइक्र'सफ्ट अफिस एक्सेलनि सायाव रिजाल्ट शीट बानायनाय एबा पार्सेन्टखौ बोरै दिहुननाय बेनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअखौ बानायना फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै जुदिबो मोजां मोनो लाइकजों लोगोसे शेयार खालामनो दाबाव। लोगोसे नोंथाङा जुदि बड'लेण्ड नलेज इउटुब चेनेलाव गोदानै फैनानै नायदोंब्ला भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइकजों लोगोसे शेयार खालाम, लोगोसे साबस्क्राइबजों लोगोसे बेल आइकनखौ थुनानै नटिफिकेसनखौ लानो दाबाव। फैदो दानिया गोबाव सम बानायाब्लासिनो माइक्र'सफ्ट अफिस एक्सेलाव रिजाल्ट शीटखौ बोरै बानायनाय जायो एबा पार्सेन्टखौ जों बोरै दिहुननाय जायो, स्टुडेन्ट पार्सेन्टखौ बोरै दिहुननाय जायो बेखौ जों फारि फारि नायलांदिनि। बेयावनो जोङो नैबे स्टार्ट पइन्टआव लांनांगोन, स्टार्ट अपसनाव स्टार्टआव लांनानै अल प्रग्रामनि उनावहाय अल प्रग्रामाव लांखांनायनि उनावहाय माइक्र'सफ्ट अफिस बेयाव क्लिक खालामना हो। बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव माइक्र'सफ्ट अफिस एक्सेल 2007 बेयाव क्लिक खालामना हो। दा बिदि खालामखांनायनि उनाव नोंथांनाव बेफोरबायदि पेज फैगोन। बे पेजखौ नोंथाङा गिबियावनो बेवहाय साइजखौ मिलायना ला। A3 11.69 into 16.54 बेवहाय क्लिक खालामना हो। बेसेबां जागोन इयो बा बास बेखौ लेन्डस्केप खालामना लादो। बेखौ मिलायना लाग्रो। दानिया बेखौ जोङो ओरै बोनानै लानो हायो। बेसेबां दङ बेसेबां बोदो। बेनि उनावहाय मार्जिन सेन्टाराव फैदो। मार्जिन बेयाव क्लिक खालामखांनानै मार्ज सेलाव होदो। अके बास बेखौ नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि गिदिर फिसा खालामना लानो हायो। दानिया जोङो स्कुल एनुवेल एग्जाम रिपर्टसो खालामगोन नालाय बेवहाय जोङो हेडिंखौ लिरनो हायो। स्कुल एन्ड बास बिदि लिरना लादो। जोङो बेखौ बेबायदि सेलेक्ट खालामनानै बेखौ गेदेर फिसा खालामनानै नैयावबो खालामनो हायो जोङो, बा नैयावबो खालामनो हायो। बेफोरबायदि 24 बास बेखौ आं 24 होबाय। बेयाव कालारखौ नोंथाङा बे नोंथांनि गोसो बायदि चयस खालामनानै कालारबो होनो हागोन। दा जेनेबा आङो बेखौ लाइट जानाय बायदि रेडखौ होथ'बाय आं। रेड गोजाखौ होबाय। दानिया जों बेखौ मिडिलाव बिदिबो लांनो हायो, बा सेलेक्ट खालामनाबो जों मिडिलाव लांनो हायो बेफोरबायदि। बेखौ जों मिडिलाव होयोबा बिदि थांगोन। इयो गेजेराव फैखाबाय बे गावनो ओरैनिफ्रायबो गेजेराव थागोन बियो। बास बिदि दानिया जोङो बेयाव फैदो। बेवहाय बानायनांसिगोन जोङो सिरियाल नाम्बार S.N थारमाने सिरियाल नाम्बार आरो टेब TAB टेब। बेयाव मा फैगोन नेम NAME नेम। टेब मा फैगोन क्लास बेनिफ्राय रुल, बेनि उनावहाय साबजेक्ट फैसिगोन। हमना ला बड' इंलिस बेनि उनावहाय मेथ्स MAT
match type Hindi history बस बिदिनो 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 मोनबा जाबाय आरो बेवहाय जोङो मोनसे साबजेक्ट लाबावनो हायो मोनद' साबजेक्ट थागोन नालाय बिदि आरो हिस्ट्रि लाबाय जों बा ससियेलफोर लानो हासिगोन बेफोरबायदि ससियेल लाया जोङो मा लागोन जिखुनु मोनसे साबजेक्ट होबाय आरो साइन्स टेप दानिया बेयाव फैगोन मिनिमाम मार्क्स m dot marks टेप maximum marks m x dot maximum marks टेप बेनि उनावहाय मा फैगोन एभारेज मार्क एभारेज मार्क्स बेनिफ्राय मा फैगोन टटेल मार्क्स टटेल टेप्स percent grade grade type division type result बेफोरबायदि जाबाय दाना जों बेखौ बल्डबो खालामना लानो हायो टेप बल्ड टेप सोलांबाय था बल्डआव क्लिक खालामबाय था टेप सोलांबाय था बल्डआव क्लिक दानिया जों बेखौ मिडल अफ पइन्टआवबो लगायना दोननो हायो होमबा पार्सेन्टनिफ्राय नायलांबाय था नोंथाङा होमबानो बुजिगोन दानिया बेखौ जोङो फेदेरना लानो हायो जाय जेरावनोखि नुजायाखै बेखौ बिदि बास बेखौबो जों फेदेरना लाबाय बेखौबो फेदेरनानै लाबाय बिदि फेदेरनानै लाबाय बेखौनो एभारेज मेक्सिमाम मिनिमाम बास जों बेखौ दा सेटिं खालामजोबना लाखाबाय नङा होमबा दानिया फैदो जोङो बानायनोसै सिरियाल नाम्बारा हमना ला 1 टेप नाम दाना मुं नांगौ नङा होमबा दानिया जों बेखौ नाम नांगौ नालाय बेखौ नामखौ जों बेयाव होनांसिगोन हमना लानो जादब बर' जादब बर' क्लासा जाहैबाय 10 बेनिफ्राय रुल नाम्बारा जाहैबाय
01 टेब दाना बड'आव बे मोनदों बेखौ नोंथांनि रिजाल्टआव मोननाय मार्क्सआ जेरै मोनदों बिदि टटेल माबानि बहिनिफ्राय थिखोबानो जाबाय आं जेनेबा दा मिन्थिनो थाखायसो फर एग्जाम्पल मिन्थिनो थाखायसो बेखिनिखौ बानायना खोन्थादों नोंथांमोननो हमनानै ला 60 मोनबाय आरो बड' टेब इंलिसाव मोनबाय बियो 55 मेथ्सआव मोनबाय बियो 67 हिन्दीआव मोनबाय बियो 56 हिस्ट्रियाव मोनबाय बियो 73 साइन्सआव मोनबाय बियो 66 बेफोरबायदि आरो दा मोनबेसे जाखो बेयो मोनद' मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' दानिया बेयाव फैदो मिनिमाम मार्क्स दानिया बियो बेखौ बोरै बरनगोन मिनिमाम मार्क्सखौ एबा मिनिमाम नाम्बारखौ जों बोरै बरनगोन दा बेखौ जोङो मा खालामनांसिगोन फर्मुला बायदियै समान मिनिमाम मिन होबाय ब्रेकेटखौ होबाय जोङो दानिया मायाव दङ बियो गिबियावनो मिनिमामा फार्स्ट इयाव दङ नैबेयो इ मिनिमाम बेखौ लाग्रोनांसिगोन जों बिथिं ओमफ्राय 3नि फारियाव दं ओरैजाय स' मा जागोन बियो इ 3 बास बेखौ सेरबाय जोङो बिनि उनावहाय मा फैगोन बियो नैबेयाव जोबफैबाय नङा होमबा अबेयाव जोबफैदों बियो जेआव जोंना मोनद' नालाय जे थिग बिदिनो जे 3 ओमफ्राय ब्रेकेट दानिया बेखौ इन्टार थुना होबानो बेयो बेसेबां ओंखारगोन मिनिमामानो बेसेबां 55 नङा होमबा बेयो ओंखारबाय बिनि रिजाल्टआ थिग बिदिनो मेक्सिमामावबो बिदिनो जागोन समान मेक्सि MA x to the ब्रेकेटखौ होदो अबेयाव दङ बियो बे सेम E3 सरि E3 ओमफ्राय J3 बास बेनि रिजाल्टआ नैबेयो दाना एभारेजखौ जों बोरै बरनलायखो थिग बिदिनो बेबो समान मा जागोन बेयो एभारेज जोङो नैबेयावबो दंखायो नैबेखौ नैयाव क्लिक खालामना होबानो जाबाय क्लिक खालामबाय बा लिरबाबो जाबाय एभारेज ब्रेकेट एभारेजखौ दा बोरै बरनो एभारेजआबो बिदिनो सेम E3 J3 ब्रेकेट इन्टार एभारेजआ बेसेबां 62.83 बेसेबां ओंखारबाय एभारेजआ दाना टटेलखौ जों बोरै बरनलायखो टटेल बरननो थाखाय बिनि फर्मुला जाबाय समान SUM साम ब्रेकेट मा जागोन बियो E3 बास बेखौ थुनानै मायाव जोबफैदों जे मायाव जोबफैदों बे टटेलहै बेखौ नायनांगोन जोङो मायाव जोबदों J3 बे टटेल फैबाय नङा होमबा बेखिनिया बे टटेलखौ जों बरनसिगोन बिदिनो दानिया ब्रेकेटखौ होना होबाय जों इन्टार टटेल बेयो मोनबाय 377 377 मोनबाय बियो दानिया जों पार्सेन्ट बरनगोन पार्सेन्टखौ बोरै बरनलायखो जोङो दा पार्सेन्टखौ ओरैबायदि बरनो नाय सेम बिदिनो समान ब्रेकेट पार्सेन्ट दानिया पार्सेन्टखौ जों बरननो थाखाय नैबेखौ लाग्रोनांगोन मिथिबाय बेखौ माबोरै लानांगोन होनबा बे जोङो एनखौ लानांगोन नैबे एनखौ लानानै नैबे 3नि फारिखौ 3खौ थुनांगोन जोङो N3 बास बेखौ होनानै माखौ बानायनांगोन जोङो रानगोन नङा होमबा
बेखौ होनानै जोङो गासै टटेला 100 नालाय मोनसे साबजेक्टआव 100 नम्बरनि नालाय ओंखायनो दा मोनद'जों बेसेबां जानांगौ 600 जानांगौ बे नङा होमबा 600 दा बेखौ जोङो रानफिननांगोन नङा होमबा सानजाब 100 बेजों आरो बिदि खालामनानै ब्रेकेटखौ थुना होदो इन्टार बेसेबां फैखो बेना पारसेन्टआ 62.83% फैबाय दानिया बिनि ग्रेडखौ जों बोरै दिहुनो नाय ग्रेडखौहाय बोरै दिहुनो दानिया नायदो ग्रेडनि फर्मुला इयावहाय दङ ग्रेडनि फर्मुलाया नायलांबाय था समानखौ होग्रोबाय जोङो if ब्रेकेट थुबाय दानिया बेयो जाहैबाय नैबे जासिगोन दा नैबेयो ग्रेड बर'नो थाखाय नैबेखौ लानांगोन जोङो ओंखायनो मा फैगोन बेयो बेनिफ्राय नैबे 3आ फैगोन 3 बिदि फर्मुलाया ओमफ्राय नैबेखौ थुना होदो समान बेसेबां 80 बेखौ गोसोआव लाखि सब समाय कमा बेखौ थुबाय जोङो दानिया ग्रेड मा इयो ए नङा होमबा ग्रेड एआ बेनो आरो होमबा दानिया बेखौ कमा होनानै बेनिफ्राय फैबावदो दानिया if सरि दखानथिं मानसि फैदों ओंखायनो नाहरनाय जादों आङो एसे if सेम बिदिनो बेखौ होबाय बेखौ होखांनायनि उनाव बिदिनो O3 बेखौ नायलांबानो जाबाय समान बेसेबां होयो 60 जागोन बेयो फर्मुला बेनिफ्राय बे जासिगोन मा बिदि ग्रेड B if होदोलाय बिदिनो if होनानै बिदिनो O3 80 60 45 45 ग्रेड C if इथिं गारहरजोबजादों O3 ग्रेड O3 होमबा बियो फैगोन समान 30 लासै बानायदों आं नोंथांमोना बुजिनाय बायदि लासै खालामनो नोंथांमोना लासै नायलांबानो जाबाय बुजिनो थाखाय आं बेखौ लासै खालामनाय जादों ग्रेड D
जाबाय एन्टार थुना होबानो फैबाय बे ग्रेड बी फैबाय नै बिदिनो दानिया डिभिजनखौबो जों माबोरै बर'नो डिभिजनाबो बिदिनो जागोन दाना डिभिजनखौ बोरै लायो नाय बेखौ डिभिजननियावबो बिदिनो सेम समान इफ होदो ब्रेकेटखौ होदो O3 सेम बिदिनो 60निफ्राय जागोन बेयो 60 कमा बिदिनो फार्स्ट डिभिजन नङा होमबा फार्स्ट डिभिजन कमा लांबाय था होमबानो बुजिगोन सेम बिदिनो आरो मोनसे बानायबानो बुजिगोन कमा जाबाय नङा होमबा थिग बिदिनो कमा जाखांनायनि उनावनो इफ फैबावबाय इफ ब्रेकेट बेसेबां फैगोन बेयो दानिया O3 समान 45 फैबाय कमा सेकेन्ड डिप बिदिनो कमा इफ ब्रेकेट O3 इजुकेल बेसेबां फैगोन बेयो सेम बिदिनो 30 बुजिबाय कमा बिदि दानिया डिप थार्ड डिभिजन नालाय थार्ड फैसिगोन एबार T और D डिप बिदि होनानै दाना जों बेखौ ब्रेकेट होनांगौ जाबाय ब्रेकेट मोनथाम ब्रेकेट होबाय एन्टार सरि मोनथाम जानांगौ बेयावहाय सरि एन्टार फार्स्ट डिभिजन फैबाय बियो दानिया रिजाल्टआ फार्स्ट ना फेल बेखौ रिजाल्टखौ बोरै बर'नो बेखौ नायदोलाय इजुकेल समान इफ होनानै ब्रेकेट होनानै दानिया बियो बोरैहाय फैगोन नै बबाव दङ बियो पारसेन्टजों बानायनांगोन बेखौ पारसेन्टजों जागोन इयो O3 जाबाय दा बेखौ होबाय समान 30 होबाय बास कमा होबाय बेखौ होबाय बास पास ना फेल बेखौ होबाय पास खा नालाय पास ब्रेकेट होबाय एन्टार बेफोरबायदि आरो नायबानो जाबाय रिजाल्टआ फार्स्ट फेल बेयाव फार्स्ट फेल खोन्थानो हायो बेफोरबायदिनो आरो दानिया बेखौ जों मिडिलाव बोरै खालामना लानो हायो दहायनो सिगाङाव खोन्थाखादों नङा होमबा आङो मिडिलाव बिदि बानायना लानो हायो होननानै ओरै बेफोरबायदि आरो दा
आसा खालामो आं नोंथांमोना बुजिदों स्कुलनि रिजाल्टफोरखौ बिदिनो बानायो पारसेन्ट बरननायफोरा बेफोरबायदिनो बरनो नोरैहाय नोरैहाय नोरै बेफोरबायदिनो आसा खालामो आं नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिदों आरो लोगोसे नायनानै बुजिदोंबा मोजां नांदोंबा नोंथांमोना लाइकजों लोगोसे शेयार खालामनो दाबाव बयनोबो हरनो दाबाव आरो लोगोसे बड'लेण्ड नलेज इउटुब चेनेलाव जुदिबो बे भिडिअखौ गोदानै नायदोंबा नोंथाङा लाइकजों लोगोसे शेयार खालामनो दाबाव लोगोसे साबस्क्राइबजों लोगोसे बेल आइकनखौ थुना होनोबा दाबाव दा दिनैनि भिडिअआव माइक्रसफ्ट अफिस एक्सेलाव पारसेन्ट बरननाय स्कुल एनुवेल पारसेन्टि बरननाय फर्मुलाया बेनो दा दिनै भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनाय जाबाय।